हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव बे भिडिअआ स्पेशली जायफ्रा डिफेन्स मोजां मोनो बिनि सायाव खालामनाय जाबाय बेनो जाबाय TOD एबा टुर अफ डिउटी दा बेयाव मोनसे बाथ्रा बुंनायखौ लानानै आं बेयाव भिडिअ खालामबाय जाय बिथाङा बुंदोंमोन जे बे TOD मावना फैयोब्ला जेब्ला नोंथांमोना गगोन अब्ला नोंथांमोननोहाय डाइरेक्ट साख्रि होगोन होनना बुंदों आसाम पुलिसाव दा बे बेसेबां नंखाय एबा नंगौ बेनि सायाव जों डिसकास खालामनो सानदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो जायफ्रा डिफेन्सआव मोजां मोनो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला दा बेयाव TOD अनलि आर्मि गैया नेभि दङ एयारफोर्सबो दङ स' मोनथाम दङ जेरै इन्डियान आर्मि दा गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिसियेल साइडआव इन्डियान आर्मियाव दा लोगोफोर जों फैबाय इन्डियान आर्मियाव बेयाव मोनसे बाथ्रा गोबां कमेन्ट्स खालामदों जायफ्रा सिगाङाव रिलिफ पास जाना दंखायोमोन स' नोंथांमोननि माखासे जानो गोनां थादोंमोन पेन्डिं दा बिथांमोना मा जागोन बेनि सायाव दासिमबो आपडेट गैया कि जानि डाइरेक्ट नोंथांमोना साख्रिबो मोननो हागौ रेगुलार हिसाबै जायफ्रा सेलेक्ट जादोंमोन थ' बिनिफ्राय TODआ माब्ला रिलिज जागोन बिनि सायाव दासिमबो डेटआ फिक्स जायाखै आरो भेकेन्सियाबो दासिमबो क्लियार जायाखै जे एप्लाइ जामारसिगोन एबा जामारा होननानै दा जेब्ला जायो नोंथांमोन आंनि चेनेलाव मोनगोन आपडेटखौ मोनगोन टेनसन लानाङा नाथाय बाथ्राया जाबाय बेसो जे जोंहा 4 इयार्स मावनानै नोंथांमोना न'आव फैनांगौबा मा खालामगोन बिनि सायाव गोबां साननाय जागासिनो दं अल इन्डिया आरो बेवहाय मेक्सिमाम गासिबो दुखु मोननाय फोरमायदों आरो खायसे एक्सेप्ट खालामदों दा जायफ्रा एक्सेप्ट खालामदों बिनि सायाव आं बेयाव फंनैसो नोंथांमोना आपडेट लाना फैबाय जे थ' बिथांसिमा बुंदोंमोन जे जायनोखि बे पस्टआव साख्रि मावना फैयो अब्ला रिटायार जागोन ना थ' नोंथांमोनाथ' अब्ला रां मोनबोखागोन माखासे रां मोनगोन सोलिनो हानायनि प्लास बिनि अनगायैबो माखासे बेकार जाफिनगोन नालाय जास्ट 25%आल' साख्रि मोनगोन नालाय रेगुलार हिसाबै अब्ला माखासे नोंथांमोननि बे 75%खौहाय नोंथांमोनाहाय स्टेट लेभेलाव साख्रि होनायनि खोथा होनबाय थादों अब्ला बुंदों CMआ जे मोनसे प्रेस मिटआव बुंदोंमोन जे आसाम पुलिसावहाय डाइरेक्ट साख्रि होननानै दा होयोब्ला नोंथांमोना दायो जायफ्रानोखि HS LC पास जाबाय HS पास जाबाय हमना ला 21 इयार्ससिमबा 23 इयार्ससिमबा 23 इयार्ससिमबा जानो हागौ खायसे ग्रेजुवेट जागोन अब्ला स' नोंथांमोननि चान्सआ ओरैबायदि जागोन आं बेखौसो बुंनो सानदों जे जायफ्रानोखि डिग्री पास जाना थांखाबाय ग्रेजुवेट नोंथांमोना अब्ला SI आव डाइरेक्ट एन्ट्रि जानो हागोन जुदि होमारोब्ला आसाम पुलिसाव डाइरेक्ट साख्रि होयोब्ला SI लेभेलाव डाइरेक्ट एन्ट्रि जानो हानायनि चान्सखौ मोननो हागोन बा मोननो हागौ स' बिनिफ्राय कनस्टेबलावथ' मोनखागोन जेब्लानोखि CM बुंदों अब्ला दा हमना ला मोनगोन लाबाय अब्ला नोंथांमोना UB लेभेलाव बेनिफ्राय AB लेभेलाव डाइरेक्ट नोंथांमोना एन्ट्रि जानायनि चान्सखौ मोनगोन मानोना CMआ जि बुंदों बियो जानोबो हागौ जेब्लानोखि सरकारा थाबाय थागोन अब्ला बिथांमोना एक्सेप्ट खालामगोन दा जायखिजाया बेनो नोंथांमोननि बेनिफिट्सआ जे नोंथांमोना जि मोनो दायो लाइफआव लाथ'नांगौ थ' आंनिब्ला नोंथांमोना जायफ्रानोखि दायो सानगासिनो दङ बे TODआवहाय लाया एबा लायो थ' आंनि मथेब्ला आंनि अपिनियनाव जे नोंथांमोना जि मोनो लाइफआवहाय मावग्रोनांगौ उनावसो माखासेखौहाय स्कपखौ मोनलांबाय थायो दा हमना ला नैबे 25%नि गेजेराव जुदि नोंनि नामा दङब्ला नोङो साख्रि मोनगोन रेगुलार हिसाबै इन्डियान आर्मियाव बेनिफ्राय बे TODआ बेसेबां सोलिबाय थागोन बिनि सायाव दायो जेसेबांनोखि आपडेट मोनदों जेसेबांखिनि क्लियार जायाखै बाट नोंथांमोनाहाय बे TOD आर्मियाव मावोब्ला इन्डियान आर्मियाव जि सेलारि मोनो बेखौनो मोनगोन जास्ट नोंथांमोना पेन्सन गैया बेनिफ्राय लाइफ इन्सुरेन्स मोनगोन माबाफोर जायोब्ला नाथाय नोंथांमोना फैनाय समावबो नोंथांमोना आफ्टार 4 इयार्स नोंथांमोना रां मोनफागोन आरो बे रांजोंनो बायदिसिना खामानि मावना जानो हागोन बा नोंथांमोना जेब्ला 26 इयारावहाय रिटायार जागोन हमना ला 21 निफ्राय हमना ला जोंहा 2 बारायबाय नालाय हमना ला जास्ट नोंथांमोनाहाय हमना ला 23 स' नोंथांमोना नैबे 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम अब्ला स' नोंथांमोना 21 इयार्सआव साख्रि मोनबाय हमना ला अब्ला 4 इयार्स मावनो मोनगोन नालाय अब्ला स' नोंथांमोना 25 इयार्सआवहाय एबा 26आवहाय नोंथांमोना रिटायार जाबाय अब्ला आसाम पुलिसाव 26 इयार्ससिम साख्रि मोनो आसाम पुलिसा 26 निफ्राय नोंथांमोना नैबे 30 बिसिमहाय आरो टाइम मोनबावगोन बेनिफ्राय नोंथांमोना आरो चान्सखौ मोनबाय थागोन दा जायखिजाया आसाम पुलिसाव 80 निफ्रायनो 30 सिम मोनो नालाय STफ्रा अब्ला नोंथांमोना सेपारेट खथा थागोन जायफ्रा बे TODआव मावनाय दंखायो दा बेनोमोन आरो जोंनि आपडेटआ जे नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सखौ बयबो खालामबानो जाबाय बे डिसकास भिडिअआव बे TOD आर्मियाव नोंथांमोना बाहागो लानांगौ ना लानाङा लोगोसे बेवहाय हिन्जावफोरा खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव आपडेट फैयाखै नाथाय नोंथांमोनाथ' मिथिखादोंमोन साननैसो सिगां इन्डियान आर्मियावबो वमेन मिलिटारि पुलिस ओंखारदोंमोन बेयाव नोंथांमोना थानो हागौ मोननो हागौ प्लास इन्डियान एयारफोर्स बेनिफ्राय नेभि नोंथांमोना बेयावबो मोनगोन अनलि आर्मि नङा थ' नोंथांमोना चान्स दं फिउचारावहाय माबा मोनसे मोननायनि दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट TODनि